दिनै रन्जन दैमारिनि माबाया जेलनिफ्राय गनायनि थाखाय जों बाथौ गुदियाव आर'ज गाबदों जाहाथे जों कार्बि आंलंनि हालुनि गामिनिफ्राय जोंनि रायजोआव जानानै जों दिनै बेहाय आर'ज गाबदों बिथां रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय दा बेनिखायनो जों बेखिनिखौ बुंनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा नवजित नार्जारिनि जिथु माबा डेन्स होनाय बिथांनि डेन्सआवबो जाहाथे बिथाङा देरहासार जानो हायो जों बेखौबो बे आर'जजों लोगोसे बिथांखौ माबा सायाव बाथौ बोराइनि सायाव जों आर'ज गाबदों दिनै बिथाङा जाहाथे जोंखौ रैखा खालायो आरो जोंनि साननायखौ जाफुंसार होयो आं बेखौनो खावलायबाय आफा नुवाथारि जिउनि बिफा बयनिबो गुदि बिजौ हा दै बार सान अख्रां बयखौबो साखि लाना आलारि बाथि फोजोंना गय जरा फाथै जरा होना धुप धुना सावना फुल प्रसाद बिबार बावना हे आफा सिद्धिगिरि बोराय बाथौ नैजों दिनै सालुनि गामिनि सालुनि बाथौ मन्दिराव नों आफाखौ आर'ज खन्नो नाजादों आरो जोंनि आर'ज खन्नायाव दामनायाव देनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होनांगोन हे आफा सिद्धिगिरि नोंनियाव दान्दिसे आर'ज खन्ना गोसो मोदोम जिउ बावबाय हे आफा नोंनो रांरासि मिथाहासि बारि गंथाम नों सासेयानो साथाम नों फारासेयानो फाना फानथाम हे आफा नोंनो रांरासि मिथाहासि बारि गंथाम हे आफा सिद्धिगिरि नै दिनै फुंनि टाइमाव नों आफाखौ बाथौ गुदियाव आर'ज खनदों मानो होनोब्ला जोंनि मुलुग नाङिनि मुस्रि रन्जन दैमारिया दिनैनि सानाव गगोन होनना आरो गथारनांगोन होनना नों आफानि खाथियाव रायसंदों जाहाथे रन्जन दैमारिया आरो बिसिबां गोबाव जेल जादोंमोन बेहायबो बिथांनि दुखु दाहा बयखौबो जाहाथे नेवसिना नै दिनै सरकारनि आयेन मथे गनो नांगौ होनना जोंनि बाथौ धोरोमाव गले गले हांख्रायदों गले गले आर'ज खन्नो नाजादों जाहाथे बिथाङा सुखु गोजोन रुजु रुमु जाहाथे दिनैनि सानाव गनो नांगौ होनना जों आर'ज खनदों हे आफा सिद्धिगिरि बोराय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101 536360 70020261333 9101536360